আমি ভাল কাম কৰা মানুহ আমাৰ চাউনি বেলেগ আমাৰ কৰ্ম বেলেগ আমাৰ মানুহৰ লগত কথোপকথন বেলেগ হয় নহয় জানো অসমত বাৰে বাৰে ট্ৰাইবেল বড় ছোৱালী ওপৰত ৰেপ মাৰ্ডাৰ অসম পুলিচ থকা পাছত অসম চৰকাৰ থকা পাছত এই সমাধান হোৱা নাই এই কাৰণে আমি আহ্বান জনাই কেইদিনমান আগত বড় ছোৱালী ওপৰত ৰেপ মাৰ্ডাৰ অসম পুলিচে যেনেকুৱা একশ্যন ল'ব লাগে এনেকুৱা হোৱা নাই অসম চৰকাৰে যেনেকুৱা আইনটো পাছ কৰিব লাগে এনেকুৱা পাছ হোৱা নাই আমি আইনৰ আমি ৰেচপেক্ট কৰে আইনটো আমি চাই অসম পুলিচত চাই ট্ৰাইবেল আৰু বড়ো আইনটো আমি টানি লোৱা নাই বড়ো আৰু ট্ৰাইবেলে যদি আইনটো হাতত ল'ব লগা হয় অসম গৰম হ'ব এই কাৰণে আমি সোনকালে অসম পুলিচৰ আমি অসম চৰকাৰৰ ট্ৰাইবেল বড়ো ছোৱালীৰ ওপৰত যিটো ৰেপ মাৰ্ডাৰ নাইকিয়া হ'ব লাগে নহ'লে আইনটো আমি হাতত ল'ব লগা হ'ব আমি আইনৰ আমি ৰেচপেক্ট কৰে অসম পুলিচৰ ৰেচপেক্ট কৰে অসম চৰকাৰৰ আমি ৰেচপেক্ট কৰে ট্ৰাইবেল বড়ো ছোৱালীৰ ওপৰত ৰেপ মাৰ্ডাৰ অসমত বন্ধ হ'ব লাগে সোনকালে কেইদিনমান আগত বড়ো ছোৱালীৰ ওপৰত ৰেপ মাৰ্ডাৰ একশ্যন ল'ব লাগে ষ্ট্ৰংলি অসম পুলিচে একশ্যন ল'ব লাগে অসম চৰকাৰে আইনটো সোনকালে ষ্ট্ৰংলি ল'ব লাগে আইনী ব্যৱস্থাৰ মতে তেওঁলোকক যিখিনি মানে তেওঁলোকে শাস্তি পাব লাগে সেই শাস্তিখিনি তেওঁলোকক দিব লাগে সেইখিনিয়ে মানে মোৰ ফালৰ পৰা অনুৰোধ থাকিলে কিন্তু যদি তেওঁলোকে যদি খুৰুঙাই দি যদি ওলাই যাব নোৱাৰে বা যদি ওলাই যায় তাৰ কাৰণে আকৌ আছে নহয় মানুহবোৰ তাৰ কাৰণে আমি বাৰ বাৰ জুডিছ থাকিব লাগিব যে তেওঁলোকে যেন উচিত শাস্তিখিনি পায় আৰু শাস্তিখিনি পোৱাৰ পিছত ভৱিষ্যত যেন তেনেকুৱা ধৰণৰ আৰু যেন মানে অকৰ্ম বা তেনেকুৱা ধৰণৰ কামখিনি কৰিব নোৱাৰে মানুহে হেতুৰ কাৰণে আহ্বান থাকিল যেটো আইনী আমাৰ প্ৰক্ৰিয়া হেতুৰ মতে তেওঁলোকক মানে উচিত শাস্তিখিনি বিহিব লাগে আমি শুনিবলৈ পাইছো যে জনিবা আপুনি আকৌ এই কামটো হেতুৱে কথা মানুহ বিচাৰিব কেনেকৈ মানুহবিলাক সজাগ হোৱা নাই যিখিনি অঞ্চলত তেওঁ থাকে তাৰ মানুহখিনি সজাগ হ'ব লাগিব আৰু এই সজাগ নোহোৱাৰ কাৰণে সেই কামখিনি কৰিব পাৰিছে হয়তো তেনেকুৱা হুৰুঙাত আকৌ কোনোবা আছে তে সেই বস্তুখিনি আমি চিনাকি হ'ব লাগে বা সেইখিনি বস্তু আমি বিচাৰিব লাগিব তো আমি সাধাৰণতে আমি যদি আমি ভাল কাম কৰা মানুহ আমাৰ চাউনি বেলেগ আমাৰ কৰ্ম বেলেগ আমাৰ মানুহৰ লগত কথোপকথন বেলেগ হয় নহয় জানো কিন্তু যিসকল তেনেকুৱা মানসিকতাটো তেওঁলোকৰ বেয়া তেওঁলোকৰ চলন ফুৰণ মানুহৰ যেটো দৃষ্টিভংগী শাস্তিৰ কাৰণে তেওঁলোকৰ যেটো আইনী ব্যৱস্থা যেটো কাম কৰিছে তেওঁলোকৰ কিন্তু একচুয়ালি ফাঁসি হ'ব লাগে আৰু যদি ফাঁসি যদি নহয় তেতিয়াহলে আজীবন মানে কাৰাদণ্ড হ'ব লাগে তেওঁলোকে যেন আৰু এইখন গাঁৱলৈ আহি আকৌ দুনাবাৰ হেতু কাম কৰিব নালাগে কিন্তু আইনী প্ৰক্ৰিয়াত এনেকুৱা কামখিনি কৰাৰ কাৰণে তেওঁলোকক কিন্তু ফাঁসি হোৱাটোৱে মোৰ ফালৰ পৰা বিশ্বাস দিনैनि समाव जों नांलायफिननो हाया बे जायगायाव थांनानै जोङो फिनै जाथाय खालायनो हाया जोंनि माखासे इउनिटिखौ प्रमद बर'आ माने दैथायहरनो हायाखै इउनिटि जोंनि खौसेखौ गोसोजों नङाबाबो इलेक्शन टाइमाव जेरै सोरबा बिपिएफ पार्टी सोरबा एफएफ पार्टीया खेबसेयावनो 100टा 200टा गारि सालायलांनो हायोबा जाय बांगाल मानसिया जोंनि बर' हिन्जावसाखौ खारसुबिसि जिनाहारि खालायदों जाय फंबायखौ देगारजों सुथारदों बे जायगायाव प्रमद बर'आ सासे बर' लिडार मोनबा 100टा 200टा गारिखौ माने दैथायहरनो हायाखै गिख्रं होनांगोन 100टा 200टा गारि हरनानै बर'फोरनि खौसेथि गिख्रं होनांगोन प्रमद बर'आ मालायनि सोरबा एक्सिडेन्ट जानानै आथिं बायबाबो सोरबा गुबुन हारिया होसो नायो नाथाय गावनि असे बिनानाव जिनाहारि खालायजादों गावनि फंबाय असेया सुथारजादों बे जायगायाव नायफैनो थाखाय सम गैया रमाय खाख्लारि बिथाङा रुंसारि जाबाय बिनि मुङै 20 लाख कम्पेनसेसन होनांगौनि थाखाय जों दाबि दैखांदों आरो जिनाहारि जानाय बिनानावमोननि थाखाय जोङो बावहाय 5 लाख खरि बिथांमोननो होनांगौनि थाखाय जों दाबि दैखांदों आरो लोगोसे बे जेबादि माने केस बे केसखौ नायनानै दिनै फास्ट ट्रेक कर्टआव हरनांगौनि थाखाय जोङो दिनै दाबि दैखांदों जाहाथे भिडिअनि फुसियाव ओंखारबाय मानसिनि जिउखौ 20 लाखआव बायनानै मोनो नामा 20 लाखआव बायनानै मोनो नामा बुंनांगौ आंहा जेबो मोनथाय गैया अब्लाबो दिनैनि समाव बुंनो बायद'था प्रमद बर'खौ आं दिनैनि समाव बुंगोन प्रमद बर'आ बिटिसि बिटिआरआव गुबुन हारिया सोरबा बाइक एक्सिडेन्ट जानानै आथिं बायबाबो होसो नायनो थाङो सोरबा गुबुन हारिया बिसनायाव लोमजानानै थाबाबो होसो प्रमद बर'आ नायनो थाङो नाथाय जोंनि बर' हिन्जावसाफ्रा
गुबुन हारिनि आखायाव खारसि बिरसि जिनाहारि खालामजादों जाय खारसि बिरसि जिनाहारि खालामजानाय बिदाया समाधान खालामनो थाखाय जायफोर जिनाहारि खालामग्रा बिथांमोननि लांगोनायाव थांनानै खारसि बिरसि सुथारजायो बेबायदि समाव प्रमद बर'आ फंसेबो खबर लानो थाखाय दसे समबो प्रमद बर'आ सम गैया गोविंद बसुमतारिया सम गैया बिनिखायनो आं खावलायो जाय खारसि बिरसि देगारजों सुथारजादों जायनि लांगोनायाव माखासे दावराव दावसि जादों जाय बांगालनि न'आव बे बांगालनि न'आवनो जाय खारसि बिरसि देगारजों सुथारजानाय बे फंबायनि मुसुखाया प्रमद बर'आ बे बांगालनि लांगोनायावनो बानायनानै दिन्थिनांगौ प्रमद बर'आ पावार दंबा जायनि न'खराव देगार सुला-सुलि जायनि न'खराव दावराव दावसि जादों बे न'खरावनो बे बांगालनि हायावनो प्रमद बर'आ जाय देगारजों गाग्लोबजानानै गावनि आगोमा जिउखौ थैनो गोनां जादों बे फंबायनि मुसुखाखौ प्रमद बर'आ 10 लाख 15 लाखनि बानायनो हागोन ना हाया प्रमद बर'आ गुबुन हारिनि बाइक एक्सिडेन्ट जानायखौ नायनो हायो सोरनिबा गुबुन हारिनि लोमजानायखौ नायनो हायोबा गावनि फंबाय गावनि बिनानाव जिनाहारि खालामजानाय बेबायदि न'खराव जुदि दसे समबो फैनो हायाबा प्रमद बर'आ मानि बर' लिडार केरेलायाव माखासे फरायसालिफोरखौ नायनो बिथांमोननिफ्राय माखासे फरायसालिफोरखौ माबोरै फोथांनानै लाखिनांगौ फरायसाफोरखौ बोरै माखासे सोलोंथायाव गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय प्रमद बर' आरो गोविंद बसुमतारि माखासे गेदेरमा सारमोन थांनाया जोबोद बाख्नायथाव नाथाय प्रमद बर' गोविंद बसुमतारि माखासे गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ आं सोङाखै जाय प्रमद बर' गोविंद बसुमतारि गावनि दरमाजों थांदों ना बिटिसि बिटिआरनि बाजेटजों थांदों गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव मानो बुंनो हायाखै केरेलायाव फरायसालिफोरखौ बर' मिडियामखौ माबोरै जौगाहोनांगौ बर' फरायसालिफोरखौ माबोरै जौगाहोनांगोन बेफोरनि माखासे एडभाइस लानो थाखाय थांदों जोबोद बाख्नायथाव नाथाय जायफोर बर' मिडियाम फरायनानै बिथांमोननि न'खराव सासे साख्रि होनानै दिन्थि जायफोर बर' मिडियाम फरायनानै जायफोर गुन गोनां सोलोंथाइखौ लादों बिथांमोननि थाखाय साफ्रोमबो गुन गोनां सोलोंथाइ लानानै गावनि न'आव दिनै थानो गोनां जादों बिथांमोननो साख्रिखौ होलाय रावबो बादा होनो हानाय नङा गुबुन हारिनि मानसिफोराबो बर' मिडियामाव फरायनो थांगोन गुबुन हारिया फरायनो थांगोन दिनैनि समाव आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा आंनि बुंनायखौ फोथाया जानो हागौ गुफुर आलुफारायाव जेब्ला जों एलपि स्कुलाव फरायो अब्ला जाय फोरोंगिरिफोरनि थाखाय साब्रै साबासो आसामिसफ्रा बर' मिडियामनि फोरोंगिरिजों फोरोंजानो थाखाय गावसिनि आसामिस मिडियामनिफ्राय बर' मिडियाम फरायाबाबो गावसिनि आसामिस साबजेक्टखौ बर' फोरोंगिरिफोरजों फोरोंजानो थाखाय आलुफारानि गुदि फरायसालियाव फरायहैदोंमोन दिनैनि गुबुन हारिनि आसामिस मिडियामनि जायफोर फरायसाफ्रा मिडियामनि फोरोंगिरिफोरजों फोरोंजानो थांनाय रेकर्ड दंना नाथाय जोंनि माखासे साहित्य सभानि आबसुनि गुबुन माखासे आफादफ्रा बै समाव गुफुर आलुफारा गुदि फरायसालिनि जाय फोरोंगिरिफोरजों आसामिसफ्रा फोरोंफैजादों बिथांमोनखौ थैनानै थांदोंबाबो बिथांमोननि गथ' गथायखौ माखासे मान होय जाय फोरोंगिरिफोरनि थाखाय आसामिसफ्रा गुफुर आलुफारायाव आसामिसफ्रा फोरोंफैजादोंमोन बेबायदि जुदि सोरबा आसामिस मिडियामनि फरायसाफ्रा बर' मिडियामनि फोरोंगिरिजों फोरोंजानो थाखाय फैनो गोनां बाध्यता जादोंमोन दिनैनि समाव सोरबा बर' मिडियामनि फोरोंगिरिजों आसामिस मिडियामनि फरायसाफ्रा फोरोंजानो थाखाय फैदोंना दिनै बुंदों बर' मिडियामखौ फोथांनानै लाखिनांगौ
नाथाय गिबि गिबि बर' मिडियामाव जायफोर फरायनानै गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै गावनि न'आव जिरायनानै थानो गोनां जादों बिथांमोननो प्रमद बर'आ साख्रि होलाय गाबोननो गुबुन हारिनि जोंनि हारिनि फरायसाफ्रा बर' मिडियामाव जायगा थोनाय नङा नाथाय बर' मिडियामाव फराय बर' मिडियामाव दिनैसिमबो बयबो बर' न'खरफ्रा फोरोंगासिनो नाथाय बर' मिडियामाव फोरोंनाय बर' मिडियामाव फरायनानै जायफोर गुन गोनां सोलोंथाइ गोनां फरायसाफोरनि थाखाय प्रमद बर'आ साख्रिया जाग्रोनांगौ होननानै प्रफेसर शर्मा सारखौ खावलायदोंना दिल्ली सरकारखौ खावलायदोंना जायफोर बर' मिडियाम फरायनानै गुन गोनां सोलोंथाइखौ गावनि रोंगौथिखौ लानानै दिनै आलाय सिलाय जानो गोनां जादों हा फाननानै थाखा दाहार लानानै आबसु आन्दालनाव बाहागो लानानै दिनै जिर' जानो गोनां जादों बिथांमोननि थाखाय प्रमद बर'आ बुंनो हागोन ना हाया बर' मिडियाम फरायनानै सोरबा एम ए फरायनानै सोरबा BA फरायनानै सोरबाया मास्टार डिग्री लानानै सोरबाया डक्टर डिग्री लानानै दिनै ओरैनो आबसु आन्दालनाव बाहागो लानानै बैसोआ जाला जायफोर बिथांमोननि थाखाय प्रमद बर'आ दिल्ली सरकारनि खाथियाव गुवाहाटी सरकारनि खाथियाव बिथांमोननो थांनानै थानो थाखाय एककालीन 10 लाख 20 लाख BTC सरकारनिफ्राय होनाय जाबाय होननानै फोसावनाय जायफोर आबसु आन्दालनाव सोरबा मास्टार डिग्री फरायनाय सोरबा डक्टर गावनि माखासे रोंगौथिखौ लानानै सोरबाया BA MA फरायनानै बेबायदि सोरबा आबसु आन्दालनाव ओरैनो हारिनि थाखाय बदबाद जाबाय बिथांमोननि थाखाय 20 लाख नङा 10 लाख दखान सखान होनानै जानो थाखाय सोरबाया फार्मासि होनानै जानो थाखाय सोरबाया गेलामाल दखान होनानै जानो थाखाय प्रमद बर'आ जायफोर आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लानाय बिथांमोननो एककालीन होनाय जाबाय होननानै बुंनो हागोन हाया प्रमद बर' मालाय हारिनि बाइक एक्सिडेन्ट जानानै आथिं बायबाबो नायनो हायो लोमजानानै थाबाबो नायनो हायो गावनि हारिनि असे बिनानाव बिथांमोननि जिनाहारि खालायजानाय बिथांमोननि माखासे समाधाननि थाखाय गावनि असे बिदाया देगारजों आलाय सिलाय जाय दुथांजों सुथार जाबाय बिथांमोननि न'खराव थांनानै खबर लानो थाखाय प्रमद बर'आ सम गैया 20 लाखजों सोरनिबा जिउखौ बायनानै मोनोना 20 लाख होननाय सोदोबा दिनै बर' लिडारफोरनि खुगायाव बोरै फैखो दिनै बर' रावजों ससियेल मिडियायाव बुंबाय थाबा जानाय नङा साननैसो सिगां इलेक्सनाव जेरै प्रमद बर'आ जेरै BPF पार्टिया 150टा 200टा गारि सालायदों बिथांमोना सोरबा UPPLनि पार्टिया सोरबा BPFनि पार्टिया जाय बांगाला जोंनि असे बिनानाव बर' हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालायदों जाय फंबायखौ देगारजों सुथारदों बिथांमोननि जायगायाव मानो प्रमद बर'आ 100टा 200टा गारि मानो दैथायहरनो हायाखै दिनैनि समाव जों बुलायफिननो हाया दिनैनि समाव जोङो थांनानै आसि थुनानै रायहैनो हाया आयेनानो बिनि थाखायनो जाय देगारजों सुथार जानाय जाय जिनाहारि खालायजानाय बे जायगायाव प्रमद बर'आ मानो 100टा 200टा गारि दैथायहरनो हायाखै जाथायथिलियाव 100टा 200टा गारिया खारा जानांगौमोन इलेक्सनाव ओरैनो जुदि गावजों गाव बुलायनाय गावजों गाव नांलायनायाव जुदि 200टा 300टा गारि जुदि दैथायहरनो हायोबा जोंनि फंबाय जोंनिनो जाय हिन्जावसाफ्रा जिनाहारि खालायजादों बे जायगायाव प्रमद बर'आ सासे बर' लिडार मोनबा बे जायगायाव 200 300टा गारि दैथायहरनांगौमोन